जिंदाबाद जिंदाबाद कृष्णा पाल, नमिता पाल, बुलबुली सरकार, अर्चना सरकार, बबिता देवनाथ, बिउटी देवनाथ, झरना देवी, सविता देवनाथ, भानुमती सरकार, उपांत डेका, पद्मकर डेका, संजीव चौहान, मिंटू दास, कुनर दास। जिंदाबाद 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 सरकारी long live UPPL long live बे आरो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मुस्रि प्रमद बर' बिथांनि जाखिनि खामानि मावनाय जाखिनि बिटिआर सरकारखौ बिथाङा दैदेननाय आरो बे सरकार बिथाङा दैदेननाया मोजां जादों जोंनि रायजो राजा बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो माहारिनि सुबुंफोर बर'जों लोगोसे राभा गार' कच राजबंशी असमिया हिन्दी भाषी सान्थालि बेबायदिनो गुबुन गुबुन हारिफ्राबो आसलते फोथायनाय मोनसे फैदों जे जोंनि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा गमामायैनो बे ओनसोलनि सान्थिनि डेभेलपमेन्टनि आरो बेबायदियैनो गुबुन गुबुन समाजारि धोरोमारि जे अनुष्ठानफोर आरो फसंथानफोर शिक्षा बिभागफोर आरो बेबायदिनो खेला धुलानि जाफोर माने हाबाफारि बिथाङा जे मावबाय थादों आरो बेखौ जोंनि बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंफ्रा दिनै बिसास मोनसे फैदों फोथायनाय फैदों आरो बेनिखायनो बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बेबायदिनो गोबांथार जयनिं प्रग्रामफ्रा सोलिबाय थागासिनो दं दा जोङो हरिसिङा समस्तियाव दिनै नैबे कबिरालि जि जोंनि बर' साहित्य सभानि जि रंगमन्च आरो बहायबो जोङो मोनसे जयनिं हाबाफारि जों लादों आरो बे हाबाफारियाव बे ओनसोलनि आरो जोंनि हरिसिङा समस्ति सिंनि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिसेसकरि बिपिएफ दोलोनिफ्राय आरो बेबायदिनो जानो हागौ साफा सानैफोर माने जिएसपिनि आरो बेबायदिनो माने कंग्रेस आरो माखासे माने बिबारनि नै बिथांमोनाबो जोंनि इउपिपिएल दोलाव दिनै 500नि बांसिन बेबायदि जगदान फैबाय थानाय बिसायख'थियाव बिटिसिआव 40टा समस्तिनि 40टायाव बिथांमोना गेलेगोन होनना बुङो बे जाहैबाय बिथांमोननि दोलोनि मोनसे स्ट्रेटेजि आरो जानो हागौ बियो बिथांमोननि मोनसे दोलोनि मा होनना बुङो बिथांमोना सानदों जानांगौ दा बहाय बिथांमोना 40टा गेलेयो बिथांमोना 30टा गेलेयो बिथांमोना 35 गेलेयो बे बिसोरनि बाथ्रा बेवहाय जोंहा बुंनो गोनां आसलते जेबो गैया किन्तु जोङो इउपिपिएल हिसाबै जोंहा जिहेतु 40टा बहाय दंखायो सिट आरो बेबायदिनो जिखिनि खामानिखौ दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मावबाय थादों खामानि मावबाय थादों जे माने एक्सटेनसन अफ एरियास आरो बे एक्सटेनसन अफ एरियासफोरावबो जि माने बिटिआर एकर्ड बायदि 54टा समस्ति जानो थांगासिनो दं आरो बे 54टा समस्ति जेब्ला जाहैगोन अब्ला जोंनि इउपिपिएल दोलोआ 54टा समस्तिबो जोङो गेलेयो दा बेयो बिजेपिआ जुदि बिथांमोना बुंदोंब्ला बे गावसोरनि दोलोनि बे सिद्धान्तबो जानो हागौ दा बहाय जोङो आसलते बुंनो गोनां जेबो गैया 2020 मायथाइयाव जेब्ला जोङो बिसायख'थि जों गेलेदों आरो बेखिनि समावनो जों नुनो मोनो जे बिजेपिआ 9000 मोनदों बिथांमोना दा जों मोनदों 16,000 दा माने बिजेपिआ 7,000नि भटआव बिथांमोना माने जेनदों आरोखि थांनाय माने बिसायख'थियाव आरो बेबायदिनो बिपिएफ दोलोआबो एसे खाथियाव माने थांदों दा देग्लायनि जि जगदान कार्यसुचि आरो बिहेकरि प्रमद बर' बिथांनि जि माने खामानि मावनाय जोंनि ओनसोलावबो जथेस्थ बेबायदि डेभेलपमेन्टनि खामानिफ्रा दा जाबाय थादों माखासेफ्रा अलरेडि माने कमप्लिटेड जाबाय आरो बेखौ रायजो राजाफ्रा नुस्राजोब्बाय आरो बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव हरिसिङा समस्तिनिफ्राय इउपिपिएल दोलोआ देरहानाया बेयो रोखा बिटिआर सोरखारनिफ्राय रायजो राजानि गेजेराव मोजां मेसेज बेफोरबायदि जोङो बेखौनो बुंगोन बिसेसकरि जोंनि बिटिआर ओनसोलाव रायजो राजा बिथांमोननिसिम
जे जोंनि समाजाव सान्थियालाय फैबाय आरो जोंनि लाइमोनफ्राबो जथेस्थ' जौगाबाय बिथांमोना हिक्खा दिक्खा नैबेफोराव बिथांमोना जथेस्थ' माने जौगाबाय आरो मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना जि माने बुजिनाय मेचिउरिटि बेबायदि आसलते जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि गोसोआव फैबाय ब्रेनाव फैबाय खिन्थु गाज्रिथार मोनसे जि माने इभिल डिजाइन जोंनि समाजाव आथिखालाव सोलिबाय थानाय जाहैदों माने ड्राग्स जा बेसे माने जोंनि समाजाव सोलिबाय थादों आरो जायनि जाहोनाव खुब माने साफा सानैल' गथ'फोर जोंनि बिमा बिफा बिथांमोना खाङो दा बेखिनि समावनो बे गथ'फ्रा आसलते बे गाज्रि ड्राग्स एबिउस खालामनायखायनो बिथांमोननि जिबना नस्थ' जायो समाजाबो नस्थ' जायो बिमा बिफाफ्राबो माने खुब खस्थ' मोनो दुखु मोनो दा बेनिखायनो सरकारा बे ड्राग्स एबिउस खालामनाय आरो बेबायदिनो चाइल्ड ट्रेफिकिंनि माखासे हिडेन एजेन्डासफोर बेबायदि बाहेरनिफ्राय माने खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा आन्टि ससियेल माखासे खामानिफोरखौ जाहाथे जोङो बयबो जाहाथे एखेलगे खामानि मावनानै बैफोर आन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ जोंनि समाजाव जोंनि ओनसोलाव जों फोजोबनो हायो दा बेखिनि बाथ्राखौनो रायजो राजानि गेजेराव बुङो।